फ्रेन्ड्स बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ADRE 2.0 रिजाल्ट्स काट अफ सारप्राइज बेनिफ्राय जोबोर खम आरो बारा जों बेयाव नायगोन आरो लोगोसे रिजाल्ट नायनाय जोङो बेखौ नायगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजों मोननो हागोन। दा रिजाल्ट नायनाय प्रसेस आरो लोगोसे काट अफ पस्ट वाइसआव बेसेबां थांमारखो जों बेखौ नायगोन आरो जायफ्रानो ITI दङ नोंथांमोना देरहाबाय मानोना गल्डेन चान्स देग्लाय स' नोंथांमोननि साख्रिया जानो फैगासिनो दङ जोबोर खम काट अफ दा बेखौ जों नायगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। स' दायो लोगोफोर जों फैबाय सेबानि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ मैया हराव आपडेट जायाखैमोन जेब्ला भिडिअ खालामदोंमोन नाथाय दायो मर्निं टाइमावहाय फिन खनसेबाव डाइरेक्ट सेबायाव आपडेट जाबाय बेनो जाबाय लिंकआ 1 2 3 दङ नोंथांमोनानै बिदि मोन्दों आरो। दा स' नोंथांमोना जाय फार्स्टआव नोंथांमोना HS लेभेलाव ग्रेड 3आव एग्जाम होदोंमोन बेनो जाबाय सेप्टेम्बर 15आव अब्ला लिंक 1 2 3 दङ जेराव गोसो नों बेयावनो नायनो हागोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि पेपार 3आव गोग्लैगोन। देन बेनिफ्राय पेपार 4आव जायनाखि डिग्री फार्स्ट नोंथांमोना बेयावनो 29 सेप्टेम्बराव दंमोन ना दा बेनो जाबाय नोंथांमोननि बेखौ नायदो लिंक 1 2 3 दं जायखिजाया क्लिक खालामनानै नोङो नायनो हागोन। दानिया फिन खनसेबाव नोंथांमोना फिन खनसेबाव नै ड्राइभार पस्टआव लिंक 1 2 3 जिनिखि दङ 10 पास लेभेलनि ड्राइभार ग्रेड 3 साख्रि स' बेयाव क्लिक खालामना नोंथांमोना नायनो हागोन। देन बेनिफ्राय काट अफ नायनोबा नोंथांमोना बे काट अफआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नायनो हागोन। स' बेनिफ्राय जायनाखि ग्रेड 4आव नोंथांमोना अक्ट'बर 27आव आनजाद होदों फार्स्टनि 10 पास लेभेल आरो लोगोसे ITI गोनां अब्ला नायनोबा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो नायनो हागोन आरो जायफ्रा क्लास 8 पासनि ग्रेड 4आव नोंथांमोना आनजाद लिरदों अब्ला बेयाव क्लिक खालामनांगोन आरो लोगोसे काट अफ होनोबा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो मोनगोन। दानिया जोङो फार्स्टआव नायग्रोनोसै काट अफ डिटेल्सखौ। स' दानिया जों रिजाल्टखौ नायनोबा जायखिजाया बेयाव लिंक 1आव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बारा बेखौ जों बाव होनांगौ। देन बेनिफ्राय पासपर्टआ जि दं बेखौ होदो बेनिफ्राय लगइन खालामबा नोंनि रिजाल्ट ओंखारगोन आरो जायनो पास जागोन प्रभिजनेलि सेलेक्टेड नोंथांमोना येस जागोन नेक्स्ट राउन्डनि थाखाय आरो जायफ्रा नोंथांमोना सेलेक्ट जायासै अब्ला नो ओंखारगोन नोंथांमोननि प्रफाइलाव। अके दा बेखौ जों मोनथिबाय। दानिया ID गोमादोंबा टेनसन गैया फरगट पासपर्टआव क्लिक खालामनांगौ। दा जों क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो जाय नोंथांमोननि फन नाम्बारा रेजिस्टार दङ बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय पार्टिखौ होनानै नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हायो। दा साइडआ गोबां बिजि जायो नोंथांमोना बेबादि मोनगोन बाट नोंथांमोना ट्राइ खालामबाय था जेसेबांनो ट्राइ खालामगोन एसेबांनो नोंथांमोना बेबादि ओंखारगोन। बेनो जाबाय गाव गावनि फन नाम्बारखौ होनांगौ बेनिफ्राय पार्टिखौ होनानै रिकभारि खालामनो हायो। स' दानिया जोङो नायसै काट अफ बेनो जाबाय ग्रेड 4आव जों क्लिक खालामग्रोबाय आरो देरहाबाय जायनाखि ITI दङ नोंथांमोननि काट अफआ जोबोर खम आरो लोगोसे 80 प्लास थांगोन होनदोंमोन ना आङो ग्रेड 4आव दा फाइनालि 80 प्लास थांदों जोंनि STP खथायाव। नाथाय जों बिनि सिगां जों आनरिजार्भखौ नायग्रोगोन बेनो जाबाय UR जायनाखि ग्रेड 4 बेनो जाबाय 10 पास लेभेल प्लास नोंथांमोननि गोबां दङ ना डिप्ल'मा जों बेखौ नायलांबाय थागोन। दा जोङो 10 पास ग्रेड 4आव थांदों हौवाफ्रा थांदों 91 थांदों। देन बेनिफ्राय हौवाफ्रा थांदों 91.50 आनरिजार्भआव बेनिफ्राय हिन्जावफ्रा थांदों 85 थांदों। थिग बेबादिनो ITI गोनाङाव थांदों आनरिजार्भआव 36 हौवाफोरा हिन्जावफ्रा 2.5 नायदों सारप्राइज ओरैबादि खम काट अफ थांदों 2.50 बहा नोंथांमोना काट अफ नुफेरा बेबादि नुदों नै बेबादिनो गोबां दङ ITIनि आन्दाराव वेरमेन दङ इलेक्ट्रिसियान दङ फिटार दङ वेल्डार दङ मेकानिक्स दङ गोबां रोखोमनि बिदि दङ आरो बेखौ नोंथांमोना नायदो। देन क्लास 8 लेभेलाव आनरिजार्भआव बेसेबां थांदोंनो 99.75 थांदों। देन हौवाफोरा स' बेनिफ्राय हिन्जावफ्रा थांदों 89 थांदों स' बेखौ नोंथांमोना नायदो। दानि जों आनरिजार्भआव खायसे बर'फ्राबो सिलेक्ट जाबाय। दानि जोंनि STP खथायाव बेसेबां थांदोंनो STP खथायाव थांदों बेयाव नायबानो जाबाय नै नाम्बार 3आव दङ हौवाफोरा 87.50 बेनो जाबाय आं 80 प्लास होनदोंमोन ना 87.50 हौवाफ्रा थांदों 10 पास लेभेलनि ग्रेड 4आव आरो हिन्जावफ्रा थांदों 82.25 थांदों बे जाबाय नोंथांमोना नैबे रिजार्भ जाबाय अमेनफोरनि थाखाय आरो अके बेखौ जों मिन्थिदों। देन बेनिफ्राय ITI गोनां 10 पासआव बेसेबां थांदों STया बेनो जाबाय नै 25ल' थांदों। जोबोर मोजां गल्डेन चान्स नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जादों साख्रिया जानायनि लामायावखा मानोना केन्डिडेटआ खम। देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा बाव गैया बर'फोरा STPआव एबा जोंनिया STPआव गैया आरो। थिग बेबादिनो आरोबाव लोगोसे नोंथांमोना माने गोबां ट्रेड वाइसआव दङ बेखौ नायबानो जाबाय नै खायसे ट्रेडआव बारायनानै थांदों जेरावहाय नै खायसे ट्रेडआव बारा थांदों जेरै बेनिफ्राय क्लास 8 पासनि STP खथायाव थांदों 93.75
थ' आं बुंदोंमोन 90 प्लास थांगोन होननानै थिग बेबादिनो ग्रेड 4नि क्लास 8 पास लेभेलाव 90 प्लास थांमारबाय देन बेनिफ्राय बे जाबाय हौवाफोरनि एन्ड हिन्जावफ्रा 84.75 बिदि थांदों आरो दा जों गुबुन कास्टनिखौ नायबावनोबा गाहायाव दङ नै नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन थ' ITI गोनांफ्रा सारप्राइज जोबोर मोजां काटअफआव नोंथांमोननि साख्रि अके दा बेनो जाबाय ITI गोनांफोरा स' नोंथांमोना गल्डेन चान्स दाना जों बेक थांनानै जों ग्रेड 3 खौ नायनोसै दा जों ग्रेड 3 नि काट अफ डिटेल्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो ओरैबादि गोजौ काट अफ थांदों जेराव नेगेटिभ मार्किं दंबाबो ओरैबादि गोजौ लेभेलाव काट अफ थांदों स' आं बुंदोंमोन ड्राइभार लेभेलाव 120 प्लास थांगोन होननानै दा फाइनालि आनरिजार्भआव थांदों बेनो जाबाय 127.50 काट अफ थांदों देन बेनिफ्राय UR केटेगरियावहाय जोंहा ओरैबादि दङमोन ना HS पास लेभेलनि HS नि ग्रेड 3 आव 119.50 थांदों अके बे जाबाय हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा थांदों 110 थांदों काट अफ थिग बेबादिनो HS LC साइन्सनिखौ नायदोनै 126 हौवाफोरा हिन्जावफ्रा 120 देन बेखौ जों मिन्थिबाय बेनिफ्राय डिग्रियाव स' डिग्रियाव 137.75 जेराव डिप्ल'मा गैया डिग्रि पासआव बाव थांदों हौवाफोरा देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 123 थांदों देन बेनिफ्राय डिप्ल'मा गोनाङाव 117 हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 107 बिदि थांदों आरो थिग बेबादिनो बिथिं आलदा आलदा दङ बेखौ नोंथांमोना नायदो दानिया फैबाय जोंनि STP क'थायाव बेसेबां थांदों स' STP क'थायाव थांदों जायनोखि नोंथांमोना HS लेभेलाव आनजाद होदों बेनो जाबाय 107.25 थांदों STP आव हौवाफोरा देन हिन्जावफ्रा थांदों 98 थांदों नै देन बेनिफ्राय आरोबाव HS LC साइन्सआव थांदों जोंनि STP आव 117.50 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 113 थांदों नै अके देन बेनिफ्राय जायनोखि सिम्पल डिग्री पास काट अफ थांदों बेनो जाबाय 124.25 जोंनि STP क'थायाव देन हिन्जावफ्रा थांदों 111.25 थांदों बेखौ नायदो नै देन बेनिफ्राय डिग्री प्लास डिप्ल'मा गोनां कम्पिउटार गोनांफोरा 101 थांदों हौवाफोरा देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा थांदों 93.25 थांदों देन बेनिफ्राय डिप्ल'मा बिथिं दङ नैबे APSआ मा बेखौ हमनो हायासै माबा मोनसे रिजार्भेसन खथा जागोन बे गावसिनि बाथ्रासै दा बेबायदि काट अफ थांदों दा बेनो जाबाय काट अफआ गोजौ लेभेलाव थांबाय ADRE 2.0 आव जेराव टटेल केन्डिडेट्सआबो जोबोद बुरजामोन गासै 16 लाखनि खाथियाव आनजाद होदों आरो HS लेभेलखौ एक्सट्रा लायोबा 11 लाख आनजाद होदों आरो ड्राइभाराव 4 लाखनि खाथियाव आनजाद होदोंमोन दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नेक्स्ट राउन्डनि थाखाय स्किल टेस्टआ जागोन स्किल टेस्टनि सायाव भिडिअ फैगोन आरो बे जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना नेक्स्टआव ADRE 3.0 फैगासिनो दङ जेराव बेयाव डिसक्वालिफाइड जाबाबो नोंथांमोना नेक्स्टनि थाखाय नेबानो जाबाय 2026नि एप्रिलनि सिगां नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोनबावगोन बेनो जाबाय 3.0 ADRE आरो जायफ्रा देग्लाय बेयाव पास जाबाय 10 मेआव अके 10 मेआव नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय ADRE 2.0 आव दा बयनिसिमबो कंग्रेचुलेसन्स जायफ्रा पास जाबाय आरो नेक्स्टआव डिटेल्स भिडिअ फैबावगोन नोंथांमोनजों बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेखायनो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन